Welcome to back my YouTube channel JSP Advice 365. बे JSP Advice 365 चेनेलाव आं दिनै मोनसे टिपाइसन होनो नागिरदों। खायसे मानसिया ओरैबायदि सुबुं दं, सोरबा मोजां खामानि मावोब्ला बेखौ मिनियो बा बिथांखौ इनसाल्ट खालामो, लाजि फोनाङो आरो बिथांखौ दावगानो जाहाथे हाया आरो जिउआव बियो गावनि थांखिसिम सहैनो हाया बेफोरखौ नोजोरथि बोनानै खायसे सुबुंखा बेफोरबादि थासारियाव लाबोनानै जौगानायनिफ्राय अराय जानगाराव लाखिनानै खामानि मावहोनो नाजायो। दा बेफोर खोथाखौनो लानानै आङो गेदेमाफोरनि मोननैसो बानिफोरखौ बावहाय सावरायनो नाजानाय जादों। मानसिफ्रा बुंगोन गिबि सानाव मिनिगोन। जुदि सोरबा मानसिया बेफार फालांगिनि बिथिङावनो होन, माबा मोनसे खामानि मावनायनि बिथिङाव होन, गोदान आयदायाव आगान होयोब्ला बे गोदान आयदायाव आगान होनाय खामानिफोरखौ माबोरै हासिल खालामनो हायो बेखौथ' थुलुंगा होनाया गोजाननि खोथा। बेखौ माबोरै बे आयदानि फारसे एबा बे खामानि मावनायखौ होबथानो हायो बेखौ नोजोरथि बोनानैसो जोंनि समाजनि मानसिफोरा खामानि मावनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो बुंदों मानसिफ्रा मा बुंगोन, गिबि सानाव मानसिफ्रा मा बुंगोन। ओरैबायदि सुबुं दं जोंनि समाजाव, गिबि सानाव नोंथांखौ माबा मोनसे खामानि मावनो नाजायोब्ला नोंथांखौ मिनिगोनसो। है, बे खामानिखौलाय बेलाय बबाव साक्सेस खालामनो हागोन, मावनो हानाय नङा बियो, बे खामानिखौ मावनानै मा जानो। दा बेफारनि बिथिङाव होन, फालांगि मावनायनि बिथिङाव जुदि सोरबा जुदि दखान पाहारानो होन बा बाइक सोलोंनायनि खोथाखौनो होन, माबा मोनसे हाल खदाल मावनायनि खोथाखौनो बुं, माबा मोनसे एग्रिकालचार सेक्टराव गावनि साननायखौ एप्लाइ खालामनो थाखाय माबा मोनसे प्रजेक्ट लानानै खामानि मावोब्ला बेफोरखौ गिबि सानाव मानसिया थुलुंगा होनायनि गोनांथि दं, नाथाय गिबि सानावनो बेखौ मिनिगोन। आरो नैथि सानाव मा खालामगोन, गिबि सानावथ' नोंथांनि खामानि मावनाय बा जिखिजाया प्रजेक्टनि खामानि मावनाय बा दखान पार होनाय माबा मोनसे खामानि मावनाय, बे खामानि मावनायखौ नुनानै नोंथांखौथ' मिनिखागोनानोसै। आरो नैथि सानाव मा होनगोन, नैथि सानाव नोंथांखौ बे मानसिया एदावगोन। जाबायना नों दाख्लि ओरैथोरै मावनाया, जाबायना नोंथाङा बिजनेस मावनाया, नोंथाङा प्रजेक्ट लानाया, बेफोरबायदि एदावगोन, इनसाल्ट खालामगोन। बे इनसाल्ट खालामग्रा सुबुंफ्रा नेगेटिभ माइन्डनि सुबुं, उल्था मोखांनि सुबुं, बिसोरो माब्लाबाबो समाजनि खायसे मोजां मानसिनि दावगानायखौ एबा मोजां मानसिनि मोजांनि मोखांखौ बिसोर माब्लाबाबो नुनो मोना। बेनिखायनो बिथांमोना गिबि सानाव बेफोरबायदि खामानि मावोबा मिनिगोन, नैथि सानाव एदावगोन। आरो बेनिखायनो मानसिफोरनि खोथाखौ दा गोसो हो। बेनिखायनो बुंदों गिबि सानाव नोंथांखौ मिनिनो हागौ, नैथि सानाव नोंथांखौ एदावगोन। आरो बेफोर खोथाफोरखौ लानानै नोंथाङा नोंथांनि मावनो लानाय हाबाफोरनि फारसे उनफिननानै थानो नाङा। बेनिखायनो नोंथाङा सोरबा नोंथांनि सायाव मिनिगोन, नोंथांखौ एदावगोन, जंखायगोन बा बायदि बायदि होननानै लाजि फोनांनो हागौ। बेफोर खोथाफोरखौ नोंथाङा खोमाजों खोनादोंबाबो खोनायै बायदि बेंगा बादि थानानै खामानि मावलांनो थाखाय नोंथांखौ गुनि गियानि सुबुङा टिपाइसन होदों। बेनिखायनो मानसिफोरनि खोथाखौ दा गोसो हो। गिबि सानाव नोंथांखौ एदावबाय, नैथि सानाव जंखायबाय, बेफोर खोथाफोरखौ नोंथाङा बावगारना थां आरो नोंथांनि जि मावनो लानाय हाबा, बे हाबानि फारसे नोंथाङा थिर गावनायफोर बादि मावलांबाय थायोब्ला नोंथांनि खामानिया हारसिंनो गेबें जालांगोन आरो नोंथाङा साक्सेस जानायनि जि फिथाइ बेखौ नोंथाङा मोनजागोन। माव जायखौ नों नंगौ सानो, जायखौ नों सानो, जेराव नों सुखु मोनो, गोसोआव लाखि, जिउआ नोंनिसो, मालायनि नङा। दा बेनिखायनो बुंदों बे जिउआ नोंथांनि थाखायसो। नोंथाङा थैयोब्ला बे नोंथांनि जि हाङा जोबलांगोन, जोबनायनि उनाव नों गोथैसालियाव थांगोन। अब्ला मानसिफ्रा नोंथांखौ समाजनि नेमखान्थि बादियै बोगारनो हागौ। हायोब्ला मा, बै मानसिफ्रा मा ओरैबायदि सुबुं दङ, नोंथाङा बेनिखायनो गावनि जिउखौ मालायनि थाखाय होननानै साननाङा। बे जिउआ आंनि थाखायसो, आंनि थाखाय आनान गसाइ, आंनि जिउखौ जेरैखि जाया यैबाबो आंनि जिउखौ आं मेनटेन खालामगोन, आं दावगानो नाजागोन। बेखौ प्रमिस लानानै नोंथाङा खामानि मावलाङोब्ला नोंथाङा साक्सेस जागोन। बेनिखायनो मा होनदों, गोसोआव लाखिनो होदों जिउआ नोंनिसो, मालायनि नङा होननानै। नोंनि जिउआ नोंनिसो, मालायनि थाखाय नङा। बेनिखायनो नोंथाङा जा खोथाखौ नंगौ सानो, नोंथाङा जाय खोथाखौ नि गुदि बिजौ गासैबो रियेलिटिखौ मिथियो, बेफोर खोथाखौ, नंगौ खामानिखौ नोंथाङा जि खामानिया, जि लामाया गोग्गो गोथार बा गेबें, बे खामानिखौ गुबुनाव सोंनानै खामानि मावनायनि गोनांथि
गैया। बेनिखायनो नोंथाङा जिउआव जि सुखु मोननो लुबैदोंबा बे गेदेमा सुबुंफोरनि बोसोनथि बादियै नोंथाङा खामानि मावब्लानो अट'मेटिकलि नोंथाङा हारसिङैनो नोंथांनि मावनाय फिथाइनि जि फसल बेखौ मोनजागोन। बेनिखायनो बे बाथ्रा बाननि सोयै जों मोनदांनो हायो। नोंथाङा मोजाङै खोनासंना लाबानो गासै खोथाफोरखौ बुजिनो हागोन। मानसिफ्रा मा बुंगोन? गिबि सानाव मिनिगोन, नैथि सानाव एदावगोन आरो थामथि सानाव बावलांगोन। बेनिखायनो मानसिफोरनि खोथाखौ दा गोसो हो। माव जायखौ नों नंगौ सानो, जायखौ नों सानो। जेराव नों सुखु मोनो गोसोआव लाखि, जिउआ नोंनिसो, मालायनि बे नङा। मानसिफ्रा मा बुंगोन? गिबि सानाव मिनिगोन, नैथि सानाव एदावगोन आरो थामथि सानाव बावलांगोन। बेनिखायनो मानसिफोरनि खोथाखौ दा गोसो हो। माव जायखौ नों नंगौ सानो, जायखौ नों सानो। जेराव नों सुखु मोनो गोसोआव लाखि, जिउआ नोंनिसो, मालायनि बे नङा होननानै बुंदों। बेनिखायनो बे गावनि जिउखौ नोंथाङा मोजां रोखोमै दैदेनलांनो नांगौब्ला बे बोसोनथि खान्थि बादियै नोंथाङा खामानि मावनायनि खोब गोनांथि दं होननानै आं सानो। जोबथा बुब्लियाव फिन नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ दैथायहरनानै आंनि दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। मिजिंथियो नोंथांमोना, थामहिनबा जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि JSP Advice 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। लोगोसेयावनो अल नटिफिकेसनखौ थुनानै होगोन, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांनि साखाथियाव सहैनो हायो आरो बे मोजां मेसेजफोरखौ नोंथाङा मोनहैनो हायो। आरो बे मोजां मेसेजफोरखौ मिथिनो थाखाय नोंथाङा नोंथांनि लोगो दिगोफोरनो एटलिस्ट हाथाराबाबो साब्रै साबा सुबुंफोरनो शेयार खालामना हरोब्ला बे मोजां खोथाफोरखौ खोनानानै जोंनि समाजाव सासे सानै सुबुङा मोजां जायोब्ला जोंनि समाजाव सासे सानै गाज्रि मानसिनि अनजिमाया खमायगोन। बेनिखायनो नोंथाङा बे भिडिअखौ जाहाथे जोंनि समाजनि माखासे थाखोनि सुबुङा मोनहैनो हायो बेखौ खावलायनानै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।